हेलौ लोगोफोर आंनि केबि ब्लग चेनेलाव बयखौबो खुलुमबाय थांगासिनो दं आं सालां बाजार फारसे मानो होनबा बिमायंनि सारादु दं बाव थांनो नागिरदों लोगोफोर नायलांबाय था एसे एनै लामाखौ खिथागोननि नोंसिनो लोगोफोर नायलांबाय था दे गारिया फैबाय नै गारिया बेनो माखासेयालाय जाखाबायनो माखासे बैयावसो सालायबाय नै बाय बाय फिसाला थांबा गाबबाय नै ओइ जाबा दा मेथाइ लाबोगोन आं दे दा मेथाइ लाबोगोन दे बोरै ओमफ्राय ससे गाखोनानै बैसिम गोदान लाबाय हिन्जाव लानोसै हिन्जाव लानो बाय दे आं दा मेथाइ लाबोगोन दे लेट्स गो हाइ फाइ लामा जोंना नै हौवासुंबारि हाइ फाइ दिनैसो मोजां भिडिअ खालामला माला लागोन बिथाङा हिनजावखौ लानोसै र' बोसोरसे बायनानै लामासै बबेनि हिनजावा सिगाव मा गामि आमदालाय गामिखौ गामिखौ मिथिया माला लागोन दं बोसोरसिम दं बोसोरसे 1.5 बोसोर बोरायसिगोन माथो बोरायथोंलै आला बोरायसिगोन बोरायबाबो जेबो नङा नैबे दखान मोनसिगोन दखान केमेरा दोनजाबासो जागौमोन ना केमेरा दोनजाबासो जागौमोन ना फैनाया नायनाया हेल' आङो नै ओंखारबाय ना बिदा बेनो नैबे एलपि स्कुल कालुगावनि एलपि स्कुल कालुगाव नाहरलायबाय हिनजावफ्रा खेबलाबाय कालुगावथार बे दै वारा साबलाय ना मा होनो दै फांसन दैयानो दाबो गहैयानो माने सारा बेनो कालुगावना पुलिस नर्थ कालुगाव गारि बारदों बियो बिसनारि थांबाय ओरै सिम्बोरगाव थांबाय ओरै बिसनारि थांबाय ओरै थांबाय जों दाना गेला लाबाय गेला मानि साराबनो जौ गोरान लाबाय जौ गोरान आरो दंबावो गंनैसो थांबावगोन गंथाम जाबाय ना आब' एंखुरनि माबा नांनानै थायो खारा गुन्दैया माइदि बे सासे हरग्रोदो जौआ थोजोबैखाय नै बेहाय लाफैबावबाय न' खाथियाव नै जौ लाग्राफ्रा गेजेरहाय सिम्बोरगाव बाजार मोनफैबाय जों फैनानै सिम्बोरगाव बाजार ओरै हालां बाजार थांबाय ओरै बनरगाव थांबाय सिदा सिम्बोरगाव बाजारनि अट' बास स्टेन्ड बियो दा जों नै अट'आव दङ सासे लोगोआ थांदों फैसा बुरजा रायज्लायदों नामा सिख्लाफोर हनै बिदिबा बाजार दिनै बाजारा बेनो दिनै बाजार नै गोगोमथार जों ओरै दावखोगासिनो हालां बाजार फारसे गोगोमथार बाजारा थांग्रा
lagi nampang pasung. Jalan coy. Naibe hospital simbol gauni. Hospital dia. Hospital. Jangan try buat bagus. Aku kasih nunggu. Aku kasih nunggu nih. Ya. Naibe boरमा kasih kalamu. मैसो मोसौ खासि खालामनानै बे सिम्बोरगाव फोथार बेयो खेला जादों दाला नैबे 120 फोथार खेला दं नामा दिनैलाय दिनै गथ'फोर खेला दं नामा इसिबा नैबे लामाया बाथाबारि थांबाय बाथायबारि गोथैबारि मथायबारि नैबे स्कुल सिम्बोरगाव स्कुल हाई स्कुल एमइ स्कुल कलेज नैबे गथ'खौ एमइ स्कुलखौ एलपि स्कुल बियो जायनारि मोनबाय जायनारि बाजार बे नै अमा बेदर फानग्रा बे सासा जाथावो बेहाय जायनारि बाजार फैदोंमोनब्लाबो बिथाङा हजोंहाय माने बाहाय सिथाय मोनसे थाहैथायैनि गैयामोन हिसाबै जोंनि गामियानो बिथांखौ लायनानै वाटनआ जेन' सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैथों इसोरनि खाथियाव दा बे समाव आङो बयखौबो 1 मिनिट कन्डलेन्स खालामनो आंनियानो आङो बे समावहाय बयखौबो बाजै सोमबोरनि मुङै गामिनि गावबुरा आजावबो थांसै ओमफ्राय आजावनानै नैबे लबार आथा बेखौ माने मालिकानो आं साइकेल टिउब बानायो टायर बानायो गारि टायार बानायो टिउब बानायो अनेक बुस्थु बानायो बेजों बे लबारजों आरोना बेनि बिफाङा जाबाय नैबेनो ना नैबेनो ओरै खेबनाय दे गारि टायार टिउब बानायो बेजों साइकेल टिउब गारि टायार बल बायदिसिना अनेक बुस्थु बानायो बे लबारजों सेन्टार फैसा बानायो बेखौ माने मिस्टाव होनानै दाब्ले खालामबाय आरोना सिस्टेम बानायबाय बेजों बेनि दामा दाम लबाराबो लाब्रा बानायबाय जोंना बिथाङा नैबे गोथाव संना सङाखै संबायलै दे मा बुस्थु दङ लाब्रा ओमफ्राय मटर ओमफ्राय जाबायलै गैला जानाय लोंनाय सोलिगासिनो दङ इमारजेन्सि जानाय लोंनाय सोलिगासिनो बयबो नै गासिबो सारा दं आयंनि साराफोरखौ जानाय लोंनाय खालामगासिनो दंबाय ओरैबो मोजां गोलैबाय हनै जेबो गाबबावा मिथिबाय गोग्लैनाय जेबो गाबबावा
सिबिबावदोंमोन सानै